Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि रंगि ब्लग YouTube चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आङो दिनै मागो दमासिनि भिडिअ लानानै फैदों आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। बाहाय जोङो बोसोराव खनसे बायदिसिना मावनानै मोननाय फिथाइखौ जानाय जायो आरो जोङो दुखु खस्थखौ बावगारनो थाखाय बे फोरबोखौ फालिनाय जायो आरो जों बाहाय बायदिसिना जायो मिथिखायो नोंथांमोना। दा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। हेलौ लोगोफोर, आं नैया गोथाव लारु बानायनो नागिरदों नै जि टेस्टिखा जाखाबाय नै जानोसो लुगैसोबाय आं आयै नैया दुलु बानायजाबाय आं फिथाइया नै गोथाव जाथारबाय आं। गुड मर्निं एभ्रिवान, दिनै आङो दुब्लि बारियाव नै फैदों थफ्ला थफ्लि लानानै फैदों। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय। नै आं फुख्रि मोनफैबायानो। आइ आफानो फिथा बानायनानै साहा बानायनानै होफैबाय आं नै आइमोना जागासिनो। आङो दा फुख्रियाव नाखौ नायबाय आरो नै गिदिर ना नै लांनो फैनोबा जोंहानि फुख्रिनि नाखौ बायनोबा सोरबाफोर आफाजों ना बोनो नागिरदों, ओमफ्राय आंबो दा हेल्प खालामनोसै एसे। नारेंखल आरो सिबिंखौ मिक्स खालामनोसै आरो खालामखांनानै आङो बेखौ एन्थाबाव होगोन आरो एन्थाब फिथायाव। नायलांबाय थादो लोगोफोर। लाइसान फैदों जोङो साहा लोंनो फैदों। आगैमोना लाजिना थाखोमाजोबा नै जि गोथाव बानायखानो आगैया। सान लिंहरदों जोंखौ सिख्लाफोरखौ, जों बिदिनो जालायखायो। जि गोथाव बानायखादो आगैया, बेखौ जानोसै आरो दा जागासिनो नै थाइसे जानोसै नै सायाबो जि